আপুনি যদি তাতকে বেছি ভাল ভাবে মইতো নাজানো হাগ্ৰামা মহিলাটো ইয়াতকে আৰু 200 গুণ বেছি বেয়া কৰে गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै मोनसे दुखुनि खोथा क'क्राझार जिल्लानि दतमा हालामनि सिङाव थानाय सिमलागुरि गामिनि थागिबि दीपक नार्जारी आरो जयमती नार्जारी बिथांमोननि असे फिसाज्ला सानै बिथांमोननि मुङा जादों फैलाव नार्जारी आरो कुनल नार्जारी बै सानै गथ'आ दैखराव गोलैनानै जिउ गोमायो स' बे मोनसे दुखुनि खोथा लोगोसे बेजों अदालगुरि डिस्ट्रिक्टआव थानाय भेरगाव हालामनि महिलापारा होननाय गामियावबो साथाम खुदियानि जिउ खहा दैखराव गोलैनानै जिउ खहा जायो साथाम खुदियानि बेनिखायनो दिनैनि समाव गोबां नोजोर लाखिनो गोनां बिमा बिफाया दैज्लां बोथोर अबियसलि दै जाखागोन दैखराव बेनिखायनो सांग्रां जानानै था बिमा बिफाफोराबो गाव गावनि गथ' गथायखौ जायफोराव गेलेफुदोंमोन जायफोराव खारफुनाय सममोन बै समावनो जिउ गोमाबाय स' मोनसे दुखुनि खोथा लोगोसे गुबुन मोनसे खौराङा जादों उत्तर गुवाहाटीनि फेरिघाट माजगाव बे फेरिघाटआ आरो बे फेरिघाटआव जाब्रबथाय जाथायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउआ खहा जायो जेब्ला फेरिया फारसिम सफायदोंमोन बै फारनिफ्राय बै फारसिम सफायदोंमोन अब्ला जेब्ला फेरिया सफायो फेरिनिफ्राय सासे सुबुङा गोलैयो आरो गोलैनानै बिथांनि जिउआ खहा जायो मानोना फेरिया सफायनाय लोगो लोगो गुबुन मोनसे फेरियाव गावनि बडिखौ लगायनो हायो बै लगायनाय समावनो मोननै फेरिनि गेजेराव बिथाङा गोलैनानै जिउ गोमायो नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन लोगोसे गुबुन मोनसे खौराङा जादों आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोनाव मैया हराव गुवाहाटी एरियायाव जेसेबांखि लामा जिं जिं उन्दुनानै थायो जायफोरानोखि न' गैया जानो लोंनो जायगा गैया बा उन्दुनो जायगा गैया बैफोरबायदि सुबुंखौ मैया मोनसे टिमा मैया रिसिभ खालामो आरो रिसिभ खालामनानै सरकारा गावनि जिम्मायाव लायो आरो बिथांमोनखौ जानाय लोंनाय गासैनिबो बिथिङावनो सरकारा बेनि बिबानखौ लागोन होननानैबो फोरमायो आरो जेसेबांखि दोङो गुवाहाटी ओनसोलाव गासैखौबो सप्तासेनि गेजेराव साफा खालामजोबनायनि टारगेट आरो बैफोरखौ लांनानै सरकारानो जाहोगोन सरकारानो फोरोंगोन सरकारानो ट्रिटमेन्ट लागोन जायफोरानोखि लामा दथायाव उन्दुना थायोबा लामायाव उन्दुयो न' बां गैया फाग्ला बायदि जानानै दङ खानायफोरा सिना बा हि जोमा गाज्रि जानानै जेराव मेरावनो उन्दुयो जायनि मिनिनो बिबथिंना जायो जानाय लोंनायनि उदिस गैया थानाय लानायनि उदिस गैया बिथांमोनखौ गासैखौबो रिसिभ खालामगोन होननानै फोरमायो स' जियानो जाया मानो बे मोनसे मोजां खोथा बा इनिशिएटिभ लादों बेयाव অপজিশনটোতো অপোজ কৰাৰ কাৰণে হয় না অপজিশনটো কেতিয়া আৰু কনষ্ট্ৰাকটিভ কথা কোৱাৰ কাৰণে অপজিশনটো আমাৰ ইয়াত এনেকা হৈ গ'ল যে অপজিশনটো লাগিছিলে কনষ্ট্ৰাকটিভ ক্ৰিটিচিজমৰ কাৰণে কিন্তু এতিয়া এনেকা হৈ গ'ল অপজিশনটো অনলি ফৰ অপজিশন আপুনি যদি তাতকে বেছি ভাল ভাবে মইতো নাজানো হাগ্ৰামা মহিলাটো ইয়াতকে আৰু 200 গুণ বেছি বেয়া কৰে সকলো হয়তো নিজৰ নিজৰ যিটো ইচ্ছা সেইটো প্ৰকাশ কৰিব যে এনেকা হ'লে ভাল হয় এনেকা হ'লে মোৰো ইচ্ছা আছে এনেকা হ'লে ভাল হয় ময়ো ৰাখিছোঁ ইলেকশ্যন কমিশ্যনৰ ওচৰত গতিকে ইয়াৰ ভিতৰত কিমান বেষ্ট ইলেকশ্যন কমিশ্যনে আমাক দিব সেইটোৱে ল'ব আমি অসন্তুষ্ট হ'লেও এইখন দেশৰে নাগৰিক সন্তুষ্ট হ'লেও এইখন দেশৰে নাগৰিক ইটোতো একদম নিশ্চিত হয় ইয়াত কোনো ডিমত নাই বা ইয়াত কোনো ডিফাৰেঞ্চ অফ অপিনিয়ন কাৰো থাকিব নালাগে কাৰণ যিটো প্ৰয়াস কৰা দেখিবলৈ পাইছোঁ খচৰাত আমি যিটো দেখিবলৈ পাইছোঁ মেক্সিমাম তেনেকুৱা এটা নজৰ ৰাখি কৰা যেন আমাৰ দেখা পাইছোঁ আৰু ইলেকশ্যন কমিশ্যন অফ ইণ্ডিয়াও নিশ্চয় ভাবিছে অসমত দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম হৈ গ'ল অসমত খিলঞ্জীয়াসকলৰ নিৰাপত্তাৰ কাৰণে দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম হৈ গ'ল মানে চুক্তি হৈ গ'ল এইবিলাক চাই পেলাই হয়তো নিশ্চয় ইলেকশ্যন কমিশ্যনো চাব যে অসমৰ স্বাৰ্থত কেনেকৈ আমাৰ ডেলিমিটেশ্যনটো হ'ব পাৰে সেইটো হয়তো ইলেকশ্যন কমিশ্যনে চাই পেলাই সিদ্ধান্ত ল'ব মই ব্যক্তিগতভাৱে ইয়াৰ ওপৰত সন্তুষ্ট অসন্তুষ্ট ক'ব বিচৰা নাই কাৰণ ময়ো এটা চৰকাৰৰ ক্ষুদ্ৰ এটা অংশত আছোঁ আৰু বিং দ্য পাৰ্ট অফ দ্য গভৰ্ণমেণ্ট মাই অপিনিয়ন ইজ ডেট ইলেকশ্যন কমিশ্যনে যিটো কৰিব এভাৰেজ ভালটোকে কৰিব বেষ্ট অফ দ্য বেষ্ট বুলিতো ক'ব নোৱাৰোঁ কোনো সন্তুষ্টটো কোনো 100% কেতিয়াও নহয় বাট